बायदि कृष्णचूड़ा दंफांखौ नुनोनो थांला लोगोफोर बिराद आगोलाव बिराद दंसोगारोमोन ना बिराद साहा बरिया होसोगारो नै ना बिना माने माबाया रिबि रिबि फिसा बरियाथार आरोना नै बिराद मोजांखा नै रिबि रिबि फिसा आगोलाव जों उन्दैयाव बिराद गेलेसोगारोमोन आरोना नै बिराद खोलो खोलो बार नांसोगारदो आरोना एकदमबारे थान्दा माने फ्रेश अक्सिजेन मोनगोन आरोना माने दंफां लाइफाङादि जोंनि थाखाय बेसेबां इम्परटेन्ट माने नै साइडखिजा बेफोरबायदि सान्दुं दुंना होयोबासो गम मोनो आरोना अब्लासो जोङो माने नै दंफांनि साहाखौ नागिरो बेखायनो बिराद इम्परटेन्ट सानो खायसेया माने दंफां लाइफांखौ ओरैनो बेकार दानफायला जोबनानै गारो बेफोरबायदि गारनाया मोजां नङा आरोना मानो होनबा दंफां लाइफाङासो जोंनो बिराद अक्सिजेन बिराद मोजां फ्रेश बार होयो आरोना लोगोफोर नै कृष्णचूड़ानिया बिराद साहा बरियाथार जादों आरोना बिबारबो बारदोंमोन नाथाय नै बारदो लोगोफोर नै बिबार बारदैयाव नै कृष्णचूड़ा बिलाइ बिबार बरिया नुयो आरोना फ्रेशखा